नोंगो नामा बड़ा नो खोथिया फोनो खोथिया फोनो औ माला सोंहैनांगोन नोंसोरो सोरनियाव हाजिरा मावनो दा जायगायाव नै खोथिया फोनो लाना फैलायबाय आं इसोर खानैखो गोमो गाननाय आरो गोसोम गाननाय खोथिया फोनो हाजिरा लाना फैदो 20 थाखा फोथार मोनफैबाय फोग्रा जायगा लाबाय थांला खोथिया फोनो फैदो हो औ घन्टायावनो 300 2 घन्टा माबा जादों 12 मिनिट जादोंनो दे लादो खेवदो खेव एवलांनो खेव आरो रोंनाबो रोङि रखम खालामबाय थायो नोंसोरो ओइ गोलैलांगोन बेलथायगोन दिलै सिगां र' इसे खेवनो ओजाय खेवनो खेव ओइ सिंजा नांथारदो सिंजा खदाल नांगौमोन नामा होमबा र' आङो खदाल बिहरनो मायो परिमल माय बाहादुर रनजित देखिना गाजा बाय गोलाव गोलाव हरदोंना नोंसालाय लखमा दोनदोंमोनबा जोंहा लखमा दोनासै अ होनि ओइ साहाथिं बेफोर हा होजागोन खोमालै ना बेफोरबायदि थेवबो बारा फारदाराव फोलायना होदों ना बारा फारथाराव होनाङा जाबाय दे खोथिया फोग्रा दिना खासे फैलायबाय र' हंला मास्टार बखारा थायो मावनाय खारथुमानायल' ने सोरनाव मावनाय दानि नानाव मा खालामनाय आया खोथिया फोनो फैनाया मायाव गाखोना थादो इयो आया ओंखार थै खोथिया फोनांगौयाव फालतु गाखोना थादो दे बारबु ओइना आरो खासे नाय सटा दनखौ नाय सटा दन आया ओइनो आया मायाव गाखोदो इसोरो गोलै जानो लुगैदो खोमालै ए ओंखारलाबो हे ओंखाराबो इनो आरो बागायबावगोनसो खोमा इयो खाथियाव गोजौआव इनो फिसायावनो मा सटा दन मानसिलै गोलै जानो लुगैदो खोमालै दंफां फिसायावनो मानै खानै गाखोयो इनो मानसिफोरा आजादि जबावदोसो नोंसो खोथादो जांख्रा खोलैजोबगोन नोंलाय फालतु इयाव बाज्रुमसिगोन दे बाज्रुमसिगोन इयो नायबाय था बाज्रुमसिगोन इयो है ओंखारबाय होलांबाय खारलांबाय खारलांबाय इबो बाज्रुमगोन दे इबो आसलुफोरा ओमफ्राय बखारलांजोबखो इसोरो खालामनांगौ जागोन जागोन देखिना ना जाबाय दे जाबाय नाम्बारा खारदो दे बै खावसेखिसो जायोना नाम्बारा मोजां टेप
Sule, coba. Dapat deh. Hah? Oi, मा खालामदोलै? इसोर खोथिया फोगासिनो आरोना ओमफ्राय नोंसोर नायलांबाय थादो बिसोरनि खोथिया फोनायखौ आं जेसेबां हायो देखायलांबाय थागोन स' नायलांबाय थादो एसे नायना लादो माबायदि फैयो है खायसे आलि खोगासिनो आलि माने इजा मा होनगोन बेखौ खोथिया माने मोनथाम बिदनि आरोना ओमफ्राय जाहाथे अखा हाबाबो इजाबो खारला जोबनो हायि बायदि बान्दो आलि होनानै होखादों आरोना नङाबाथ' आलि होआबाथ' माइआ बेलेग बेलेग नालाय अखा बुरजा हाना होबा माने लगाय गेदेर जाजोबगोन नालाय होमबानियाथ' माइआ माने मा होनगोन क्रस जाजोबगोन ना बिनि थाखायनो आलि होबाय आरोना आरो मा गिलायखि इसोरो Wah. Nang dah makan dang. Acil sini nih. Oh. Mak. Oh. मा थांदों नों दा? नै दैया गोलैबोदों। दैया गोलैबोदों नै दैया बिराद गोदोर दैबाना जादों। नै बिखि दैया गोलैबोदों। बेना दैया। बे बेखौ नायनानै ला दैखौ। ओरै हगारहरदों बेनिफ्राय ओरै थांनानै ओरै थांनानै दैमायाव गोलैबाय बा नै सारबाय आरोना इयो मा होनो इयो रन्जित ओमफ्राय अयबो रन्जितआनो ओइ बा लाजिना थांसैलै बिथाङा लाजिदों आयु मानो थांखो बेलाय है सोरबा बिथाङा लाजिना थांबाय गोजान जा आयु केमेरायावनो उथिजानो बायोनो मालाय ओमफ्राय नै फोगासिनो फोनायानो जोबनो थांला माने गुवारथार नालाय ओमफ्राय नै खोथिया बेयाव दंबावो बस्था नै आरो बस्था नायनोबा सिङाव बेबो बस्थासे जोब्बाय बस्थाथाममोन आरोना नै बेबो नै थेख्ला आयु दै लाबोखादो नै फैफिनबाय आसोला फैफिनबाय लाजिदो आसला मा खालामदों नोङो बेयाव हो नैबे दै बाज्रुमाव गेलेदों आसला गेलेदों हट गेलेसै टावार टावार बेसेबा गोजा टावार दं बेनो ओरैजा नांलायगोन ओइफोर दैमा मानसि दुगैदों ओइयाव Duy, oh. Sandal anu kau bayar insyaallah. Tuh, se. Mama kok. Nyengor versi. Furnakan deh. Furnakan lengor deh. Ayo. खोथिया फोबाय नै खोथिया माइ फोबाय आरोना जोंनिया खोथिया है फन फैना साला ओमफ्राय माइमोन रोंला Hei, mana
जावदोलै सार आलि आलि जाव जाव दै बलायदों मोजां जावबाय था रोंगो दखन जावनो बैलाय सोर जालायखोलै wow Nang video lah hai. खोमसि अखाबो गैया माबो गैया मैयानो मिसिंजों दै सारनानै मैयानो फोमोनखाना दोनदो आरो ना हाखो मैया फोनाय जायाखैमोन आरो ओमफ्राय नै दिनैसो दा फुङाव फोफैबाय आरो ना ओमफ्राय माने माइखौ खारला जानो गिनानै एसे गेजेराव आलि नावमान होदो आरो जेनेबा अखाबा एसे अखा हाना होफ्लांबोला नांदेरला बिबायसा माने माइआ बेलेग बेलेग नालाय मोनसेल' बिदनि नङा मोनथाम बिदनि दङ बेवहाय माबा आं बारा मोजां मिथियालै मानसिथ' रनजितखौथ' परिमलखौदोल' मिथिगो ओमफ्राय आरो मोनसेया मायोबा मिथिला आरो होगासिनो सोरबा बेबा अय इसोर नै माइखौ थिखांबाय थिखांनानै ओइ मोनसे साइड जालांनोसै आरो ना इजा नङाबा गोजानद्राय जायो लांलाय लाबोलाय खालामबाय थानो ओमफ्राय माइ बस्थाखौनो इजा थिखांना लांखाबाय आरो ना ओइ खावसेजों लांनोसै ओमफ्राय ओरैहाय फोबाय थानोसै नङाबा इजा गोजान थांलाय फैलाय गोजान जायोना बा पस्ट थादोंमोन पस्ट मा पस्ट बिलाय डेन्जारलै नै गामसा गानदो इनियाबो पस्ट लायोनो भिडिअखौ पस्ट खालामनो लागिसिनो aslinya hero nukadele hero Sotadon mana penisir kincir yo ya mana kulai dia video lam apa yang sama tuh mana main sama Porimol oh Amar gunung zaduh oरैबायदि गुदुं जामारदो बुस्थुआ माबा दोनिया मा होनो बख'ना दोननायबालाय बेसेबां इदि जानाय नङा गलिगोन बायदि जालांदो आखायानो गुदुं गुदुं मोनलांदो जोंहा माने खोथिया फोनाया ओरैबायदि जादों जोंहा खोथियाखौ जेब्लानिफ्राय माइखौ सोमबायना माइलिखौ ओमफ्राय बे माइलिखौ बोखांनानै जोंहा बस्थायावनो दोनबाय थादों आरो ना माने लखबनानै दोनासै ओमफ्राय माइआथ' ओरैबायदि जोनो अरखि बायदि बापरे मा बुंनो आखायानो गुदुं मोनलायदो ए माइ सारनाया माने ओरैबायदि गरम जायोना बापरे ओरैबायदि गुदुं जादों मथा मथि खानथाम बोरिसेयाव दोनदों माने ओमफ्राय ओरैबायदि गुदुं जादों माने आखायानो थिफुलायगोन रखम जालायलांदों माने होलायनोसै लरग'आ नै तेक्ला लरग'आ सारसोदोलै सारलांदो आरो ना सारनोसै दसे ओरैनो रोङाबाबो सारसाबबाय आरो मा खालामनो बिदि सारदाव सारबाय थाबासो रोंलांगोन ना ओंखायनो दानिफ्रायनो बाहाय एक्सपिरियेन्स लाखानोसै देनां है बुंथ'ला दे एसे सारनाय सोलोंखानोसै आरो ना दानिफ्रायनो होमबासो देनां एक्सपिरियेन्सआ एसे बांगोन नालाय ओंखायनो दानिफ्रायनो एसे सोलोंखालांसिगोन आरो ना देनांथ' बेबायदि फोनासो जाखानांसिगोन नङाबाथ' उपाय गैया गोजानाव
Ibu gumai, hai bagalan titiabu gumai, iya mama, iya fंबाय. Oh, mama nङा dे गुफुर गाननाया माबासो दादा जागोन आं. दादासो. Iman नागिरखो मामायालाय. ओमफ्राय नै दा जोङो फोखांनानै फैबाय आरोना न' फारसे जोङो फैफिनबाय न' फारसे ओमफ्राय नै थांबाय थानोसै आं नोंसोरनो जेसेबां हायो ससे देखायलांबावनोसै आरोना न'आव थांनायखिनिखौ थांगासिनो आरोना हाग्रा बारि जंगल गोजालै जोंना लामायानो दुब्लिनि लामा नालाय आरो मैगं थिलिनि बारि थांगासिनो आरोना मामाया दादाया गारलांबाय. फैबाय फोना फैखांबाय. नोंलाय बेसे फोनाय आदिजि? मोनसेल'? बागाननि. मा बागाननि? गाम्बारि. सोरानि? सोरानि बागान? सोरानि बागाननि? नैयो जाहानि गाम्बारि बागान. नैयो जाहानि गाम्बारि बागान. ओमफ्राय बै ओइजा जोंनि जाहानि न'खौ थांबाय थाबा मोनसिगोन आरो इजा. ओमफ्राय बेनो आरो नै जाहानि गाम्बारि बागाना. बेनो आरो जाहानि गाम्बारि बागाना. नांला मास्टार? जाबाय सासे बाखुदों आरोफोरा खोथिया फोना फैबाय. मा जागोनबा दा? मा जागोन? मा जागोन? थालांगन. ओमफ्राय मा बिस्कुट? नोंलाय? है बहा थांलै गिदिरफोर? गियाबा नै दा फैबाय जोङो न' मोनसिगोन. बेनो आरोना बेनो जाहानि न'आ. जों दा न' मोनफैबाय. हाबनोसै जोङो. इजा हाबनो दालाय? थौ लामा जानो थौ. बे जाहानि न' बायला जिला न'आनो एख' स्टेन्डार्ड गैया. बेनो आरोना भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबखासिगोन. स' नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैब्ला प्लिज साबसक्राइब खालामना लादो जाहाथे आङो भिडिअ होबानो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनग्रोयो गिबिसिनाव. ओंखायनो साबसक्राइब खालामना ला प्लिज.